Hi guys, le. Hi. Hi le. Hi le. Si gidir banget nih pokoknya gue negara masih suri. Mau di jana gue tau, anu mah. Jana gue apa? Hor, jana ang budi gang diling besana sih. Aduh. So hey guys, so welcome to my YouTube channel another vlog. So asa खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांगोन। थ' दायो जोंहा बिब'आ मा बानायनो नागिरदों थ' नोंथांमोना देखायनि आरोना आङो। थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। ओरैजाय मा बानायनो नागिरदों पकरि बानायनो नागिरदों आरोना नै। आटासो मैदा गैया दखानाव ओमफ्राय आटासो आरो आटाखौनो बानायनो नागिरदों मा होनो सदाखौ होनानै बिदिनो बानायनो नागिरदों आरोना। थ' बोथोरा दिनै अखा हाहां अखाबो हायाखै दोमैलुलु बिदिनो दङ दहाय फुङाव हादोंमोन ओमफ्राय दा हायाखै थ' बिदिनो दं आरोना मैया ओमफ्राय सानब्रै ना सानबायानो जाबाय थ' बिश्वकर्मा जोबखांबासो अखा हागासिगोन नामाथाय दा बिदिनो दंबाय दङ दा बिराद आं बिदिबा सुखुवा मोनथार माने हाब्रु नै सिलाफोरावबो दैयानो राना थ' लामाफोरावबो हाब्रु जायो जेथिबो बेरायनोबो सुख गैया मा गैया थ' सान्दुं दुंबाथाय एसे लामाफोरा स्रां जायोना होमबाना मोजां नाङो आरोना बोथोरा नै दा अखासो थाइफ्रिबाय एसे नै अखासो गोलैबाय दे अखाखौ सिनायाखै नै दिङाव होननायखौसो सिनायदो मा जागोन मा बुस्थु थ' दायो आङो नरसिं बिलाइ लाना फैनि बारियाव नरसिं दायो नरसिं बिलाइखौ खाना लाबाय नै एसेल' खादों ओमफ्राय थोगोन ना थोआ मिथिया थोआबाथाय दा दसे उनाव लांफैफिननोसै थोगोन ना थोआ नैबे मिथिया नों खिथायाखैनो मानो गोरलै नामा गोरा नांगौ आं बिदि मिथियाना न'लै माथो जि एसेल' जाबाय नाजोबाखै होजोबखानांगौ हायो आं जाजोबनो नै इयाव होबाय नोङो माबायदि जादों नांजाबजोब्बाय खोमा माथो जरा जाजोबो खोमा नै आंनावसो नांलाबाय नै बिदि एथ' गथा होबाय माथो गोरासो जागोन माथो जानो मोजां जाथारनांगोन बे बानायफेरनो रोङा बेखि माबा पकरिनि महर जादो जानो जायाखैलै बे A few moments later. गोलोमजोब्बाय नै बा अबस्था गैला अर खाथि थानाया नै जाबाय आरोना दा जानांगौल'सो माबायदि जागोन मिथिला बानायफेरनो रोङा एक दिना बानायनाया थब्रा थब्रि जादों नै आयु सिरि जानोसै फै नों जानो जाया नों र' इयाव दोननो दायो जानोसै माबायदि जादों मिथिया गोथाव होननानै बुंनो हायाथ' माने एक दिनिया बानायनाय नालाय थ' गावसो जादों माने माबायदि गोथाव मोनगोन दा जायखिजाया जाबाय गोथाव जाबाबो गोथाव जायाबाबो ना ओइ नोंबो जादो नै लाय माबायदि जानो गोथाव नङा जि गिदिर बानायदों नै पकरिखौबो गारबासो सुरो मोजालाय ओरैजालाय नै ओरैजाय जिरि दासो एसे सान्दुं ओंखारदों नै स्रां जादों ओमफ्राय दा दोमैफिनगोनसो नामाथाय मिथिया नै दाबो जोमैया खाराखै नै अखासो हाफिनबावगोन खोमा दा हरफ्रावनो बारजों मोनफैलायगोनानो अहाबाय जानो अहाबाय हाय गाइस होनलाय हाय होनलाय
Thai modli. Hor jana ang दै लोंबा जानासिगोन मबाइल नायलायबाय एबार सासे मानसिया ओरैनो नायलाय खेबसे है जानो हानानै बेखौ जाजोबखा नोंनिसो जाजोबनाय नै जानो हादिया गोथावानो जायाखैबा जानो बेखायनो दोनबायसो नोंनि जाजोबनाय फालायबारि हो नोंनि जाजोबनाय आं जाला खिन्थु आं जानो हाला दै लोंबाबो जानो हाला आं ओंखामखौनो जानो हाबावनाय संला दा मोनायाव A few moments later. So hey guys, so good evening गासिनिसिमबो तो दायो आङो नै बेलासि समाव तो दायो माने बल गेलेनो थांनो ओंखारलायबाय तो दायो थांगासिनो आरोना तो थाबायनानैसो तो साइकेल गैया आरोना मा होनो हाब्रुबारि बेखायनो साइकेल लाबोफायासै आं गैया माने साइकेला दङ ओमफ्राय हाब्रुबारिनि थाखायनो लाबोफायासै आरोना हाब्रुबारियाव माने सालायनो बिराद दिगदार बेखायनो आं साइकेलखौनो लाबोफायासै न'आव गारबोबाय तो दायो थाबायनानै थांगासिनो बल गेलेनो तो फिल्डआबो एसे गोजान जायो आरोना अखा दोमैलुलु जोंनो मोनानाय बायदिसो नुबाय दा तो दा टाइमा जादों दा 4ता जाबाय आरोना 4तायावथ' बेबायदि जायामोन नै मोनानाय बायदिसो नुबाय पुरा अखा सोमनानै दं तो सान्दुङानो ओंखाराखै आरोना दहाय सान्दुं एसे ओंखारबाय दं बिनिफ्राय आरो दा नै दोमैफिनलायबाय गोसोम जोमै खोबजोबफिनबाय